Sorry, ang sorry. Ada, Kang Sino? Deh, deh. Birat moजां मोनबाय लोगो मोननानै दे दिनै फार्स्ट टाइम दे बिसोरखौ नुबाय थायो नामा जों नायबाय थाग्राया माने आङो सामसुमनाय नोंखौ मानो मोजां मोनो मिथिगौ ना माने मानो मोजां मोनो होनना बुंब्ला बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बिनि बिमा बिफाया मा जालांनाय दैज्लाङाबो स्टार्ट जालांखाबाय जोंना जायाखै बुं ओरैबायदि फेसबुकाव सर्सा खालामदों जेम्सआ मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट दा नै ओंखाम जाखांनानै जों हिनजाव गोदानखौ नायनो फैदो आरो फोरना सोर गोजोननाय थाबाय बे दासोखा आं माने गोबाव जाबाय एसे थांनोसैसो प्रग्राम दं माने आल्ट्राजों लाना हो आल्ट्राजों बिसोरखौ नुबाय थायो नामा जों नायबाय थाग्राया माने आङो सामसुमनाय नोंखौ मानो मोजां मोनो मिथिगौ ना माने मानो मोजां मोनो होनना बुंब्ला जोंहा बे बगाइमारियाव आलासि दङ बेनिफ्राय माबायाव आनै हरनाय दङ बाङालिपारायाव नोंथांनि मानसि नालाय ओंखायनो जोंहानि आनैमोनखौ नुनाय बायदि मोनो नोंसोरखौ नुबानो रायलायनायफोरखौ नोंसोर पुरन माने मोनसे एरियाखौ लानानै मोनसे कुवालिटि थायोना मोनसे केरेक्टार थायोना ओंखायनो आनैमोनखौ नोंसोरखौ नुबानो आङो जोंहा आनै हाबा हरनाय दं नालाय ना आनैमोननि गानखौ होनदो बाङालिपारा बाङालिपाराखौ नांगोन मा बगाइमारि बाङालिपारा भबानिपुर सुरपेटा ओरैहाय मथा मथि नोंसोरनि केरेक्टारफ्रा एखे आरो रायलायनाय मानाय बिराद मोजां दे लोगो मोनना मोजां मोनबाय दे जों दहायनो फैदो गोबाव जाबाय आगै माने जोंहा आगै सुदेम सना एक्ट्रिसनि दंना बिफाना माने मोजां मोनबाय दायो आदानोबो होबाय ओमफ्राय ना आयंनोबो होबाय दा आं बाजैनोबो गिफ्ट लाबोबाय सासे गिफ्टआ ओमफ्राय नोंथां होनोसै आङो जा गोथाव जोलै लांगौ नांगोन Korea लोगो मोननानै आंनि गासै जेनेबा थांखि सोनाय बा खामानियाव हेफाजाब खालामदों आरो बेनि हेफाजाबावनो दिनै आङो एसिस्टेन्ट प्रफेसारखौ जेनेबा सापर्ट खालामनानै दिनै आङो जानो हाबाय आं गोजोननाय मोनदों आरो मोजां मिलायनानै संसारखौ जालांनो हाबानो बेखौनो आं गसाइनि सेराव आर'ज खालामो आरो ओमफ्राय बसआबो एसे बुंना होआबा आरो जानाय नङादां मा बुंनो जोबोद गोजोननाय मोनदों संसार जानाया गोरलै नङा गासैबो मिथिखागौ नंना नङा दा उन्दै समाव संसार जानायफोरासो मिथिगौ बिसोर माबायदि संसार जादों आं सानो उन्दैथाराव संसार जानाय दिनै आं उन्दैथाराव संसार जानायमोनब्ला दिनै आं सासे डक्टरेट लोगो मोननाय नङामोन दिनै आं गोबाव सम थानानै फैबाय संसार जायालासिनो धैर्य हमनानै फैयै भगबाना आंनो ओरैबायदि लुफावना होदो माने सासे डक्टरेट मोननाया सहजनि बाथ्रा नङा
आं दाख्लै बावै पाठशालायाव थांदोंमोन जोंनि बर'फोरा मा डक्टरेट मा बेनिथ' जेबो इज्जतआनो गैया नाथाय पाठशालायाव जों सानैदो हाबानि बाजार बायनायाव सासे हारसा दखानिया नोंसोर सानैदो मा जों हाबानि बाजार जानाय बेखौ नायबाय आरो नों मा मावो बे होनबाय आं डक्टर उमुक आंखौ सोंबाय नों मा आं फर्सआव मावो डिफेन्सआव ओमफ्राय जों सानैबो ओंखारबोबाय जोंखौ लेंहरबाय आरो बे हारसा बोराया लेंहरनानै गांसे डायरिखौ लादों डक्टरेट सासे बे बोरै जाखो सासे डक्टरेटआ बेखौ बोरै लोगो मोनो आरो बेखौ बोरै लोगो मोनो ओमफ्राय बेखौ बुंबाय सासे डक्टरेट मानसिया जों एसेबां मोजां रायज्लायदों नोङो जोंखौ एसेबां सनमान होदों सासे दखानिखौ बे माने गुबुन हारिनि सासे डक्टरेटआ मा गुबुन हारिया बिराद मोजाङैनो नोजोर होना नायो बाट जोंनि बर'आव सोर डक्टरेट सोर मा इज्जत होनायाथ' गोजाननि बाथ्रा बाट मानसिखौ ओरैबायदि गाज्रि माबायाव खोन्थिनो नागिरो माने बेनिबो हिंसा थागोन आंनिबो हिंसा थागोन दा फेसबुकआव गोबां दावराव जादों जों सानैनि सरसाखौ लानानै आं गोबां बाथ्रा बुंगोन दा मोनायाव दा नङा दा आं फंसे बाथ्रा बुंनि नोंसोरनि सिगाङावनो जेरै बर' हारानि आरो बर' हारानिनि हौवाया 8 बोसोर उन्दै आरो बर' हारानिया हाबा जानानै फिसाय गैया थेवब्लाबो बर' हारानिखौ दिनै हारसाफोरा सोरबा रायो नामा नोंसोरनो बुं रायो 8 बोसोर उन्दै बिनि हौवाया खिन्थु बर' हारानिया हाबा जानानै हौवा गैबोयि खिन्थु हारसाफोरा रावबो राया दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकआव सरसा खालामदों जेमसा मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौना नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकआव नाम लिरजाहोनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकआव मानो गाज्रि नाम लिरजाहोनो बे जानला मानला उन्दै उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि एसेबां खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया थाइसेबो थोआ दखना बायनोबो थोआ 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि बेया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बिनि बिमा बिफाया मा जालांनाय सब काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बिनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बियो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङा माने आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबहोलायखो आंनि थाखाय बेनो बिराद सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों आंनि फादारनि 3 दादिमोना हेडमास्टर सासेयाबो साइन्सनि मास्टर मादैमोनाबो सब मास्टर बेनि गेजेराव आंबो सासे डक्टरेटखौ आंनि न'आव लाबोनो हादों बे आंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव बाथ्रा आरो आंनो बेखौ भगबाना होदों सोरबाया होआखै सोरबाया गुबुना लोगो मोनहोलायाखै बेखौ आंनो भगबानासो लोगो मोनहोलायदों दा बेखौनो दुखु मोनो जोंनि बर' समाजाव आब्रुथि गैयै बानायो रावखौबो रेसपेक्ट होआ दिनै एसेबां गथ'फोरखौ बे मोजां खालामनो नाजायो बरमा कलेजनि साफ्रोमबो स्टुडेन्टआ मोनथिगोन जाय सोलोंजानो मोनदों बे माबायदि फोरोङो आरो जायनि बिमा बिफाया आंखौ गाज्रि मोननो हायो बेनि फिसाला फिसाजोखौनो बे फोरोंनो मोन्दोंमोन फोरोंगासिनो आरो दाबो गुबुन कलेजाव फोरोंगासिनो दं आरो ओरैबायदि गोसो होनानै गथ'फोरखौ बे माने मोजां लामाथिं लांनो नागिरगासिनो दङ आरो बेफोरखौ जोंनि बर' माखासे गथ'फोरा जेबो नाया माबायदि सनमान होनांगौ नाथाय गुबुन हारिया डक्टरेट होननाय लोगो लोगो बाद दखानो गुबुन हारिनि मानसिया डक्टरेट होनबानो बाद दखानग्रा माने बिसोर ओरैबायदि सनमान होयो साहा दखाननिफ्राय लानानै फिसा मानसिनिफ्राय लानानै बेसे सनमान होयो बेखिनियानो आरो आंनि बुंनांगौ गोजोननाय थाबाय कंग्रेचुलेसन दैज्लाङाबो स्टार्ट जालांखाबाय जोंना जायाखै बुं नाना दिनै मानो हाखो
Ada tangsi doa, deh, birat masa kembali kemudian deh, ini first time, deh. Baik, pak, nih orang tangsi, deh, kesan nih, paksa bina mau dimke, pikir kenapa pikir aku, kondisi apa? kondisi apa? Ini dia kontam. Salwario pikir pada lagi mungkin deh malah, Salwario mungkin. di Popanipur sini ya, Jangan deh malah lagi mungkin deh. Angnya punah susu kanan dari. Apa nama lagi? Ame sindaro tuh. Deh ada man, bisa tangguh. Deh, tangsi, nih kok, deh, nih nabi ratu sama baik, baik taksi aku pindah mau juga. Buria. Pikir kenapa pikir kemana? Angge bidung apa? Dari itu happy pirakin. Happy pirakin na? Dari tangdang. Deh, birat nu sama biar lagi na. Mau langsung lele udah na? Langsung mau pulang ya. Produk lagi. Deh. Mobile lon lele betul man. जोंना बाक्सायावनो जायो सालबारियाव गोजान जाया बारा बिराद मोजां मोनबाय मालाबा बिसिनिसिम थांनो मोनथोंसै होनदां दे मालाबा फैबानो जाबाय बाक्सायाव फैनानै सालबारि होनबाथाय फन हरबानो जाबाय दे ओमफ्राय मा दा थांखानोसै मा बमा गंसे सोर लगायदो बमाखौ सोर लगायदो दे लगायदो हौवा गोदाना कमान्दों सोर कमान्दो Buria. Bisa segera. Pindah gila. Dong. Tom, bomba. Good. Naik ni kucek. sudah masih biar buma ya alhamdulillah
Keren ya, keren. Sebenarnya Pak, hei kumpul. Oh, siap. Tunggu. Getar Julinya resepsionaव ada kami seorang menteri dan juga bergabung dengan Ani Gusegel Bonifare, Ani Pemerintah, dan adanya satu Pak, dikunya ada sanam lawan berat. Da जोंनि गेजेराव आदाया गोबां मेथाइ रोजाबगोन जोंखौ रंजाहोगोन बेनि उनाव गुरु पबित्र जनालि आब' हराव सफैगासिनो दङ मोजांनि थाखाय गोजोन्थों हेल' गोजोननाय थाबाय फंबाय जेम्सनिसिम दिनै एक्सुवेलि आंबो खाफाल गोनां बुंनांगोन गोबां बारहुंखा अखा फैदोंमोन अब्लाबो फंबायनि हाबायाव नेवसिनानैबो मोनफैनो हादों खाफाल गोनां जाय हक आं आसा खालामदों फंबाय जेम्स आरो बिथांनि बिसि डक्टर लाइमोन मुसाहारि लक्ष्मी मुसाहारि बिथांमोननि जे गोथार जुलि बे मोजां मोजां जालांबाय आं आसा खालामदों गसाइनि सेराव बिथांमोननि जिखिनि गोथार जुलिया जालांनायनि थाखाय आं साबायखर बावबाय लोगोसेनो इयुन समफोराव मोजाङै गोथार जुलिनि जेम्सनि गोथार जुलिनि थेंक इउ खावलायनाय लेखा दोंसे मेथाइ जनालिया मोनफैस्लाबाखिसै मोनफैनायब्लालाय बे जिरि मेथाइफोरखौ खननो हागौमोन दे फैनाया जों एसे आलादा जाबाय नालाय हेलो Dama
Gatu segra neng ma kalamne Moजां मोनबाय